खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बयखौबो खुलुमनाय जासिहरबाय। दिनै जोंनि दक्षिण माख्रा फिसिडिसआव मिथिं दङ आरोना लोगोफोर। बे गावसभा मिथिङावनो बयबो जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि लोगोफ्रा नुजाफैजोबदों आरो लोगोफोर। आरो बिदिनो बयबो ग्रुप मोनसे गंफा थिंख्लि लाबोनानै दा हाबो सोनानै लाबोदों आरोना लोगोफोर। बे हाखौ फिसिडिसआव जमा फैनांगौ। बिदिबा माबायदि जायो भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। मोजां मोनदोंबा बे हायाव जोंनि जोनोम आय' बे जोनोम खुरियाव थायो जों रंजा बाजा। बे जोनोम खुरियाव थायो जों आलो गोजोन। बे हायाव जोंनि जोनोम आय'